Buskani 29 July Monday দুপুরনি 12টাও কতাল দাদু তিসা সাবজুনাল অফিসনি দগলাম ফিয়গুলিনাই চিনি হাস্তিনি মায়াগানা হাবুবাগ্রা শ্রী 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 প্রদ্যুৎ বিক্রমণিক্য বাহাদুর মো মানদই সাবজুন্ন বাপ্রকেশন ক্লাই কতাল টাকাসে সাবজুনাল খাইজাকা আমতে কেন जों हास्टेव बुबाग्रानि तुइदुल मुंबाई त्रिपुरा हास्टेव एडिसि हापांगो पावर फाइमानि यागुलो एडिसिनि जत मानथाय सप्ताय एडिसिनि बेनिफिट एडिसिनि फेसिलिटी एडिसि आमतानि बररक बिनि नगो बिनि आमतायो बिनि नगानाव ऑफिस मानथुं हुनै वानसुगै ताउसागरा 44 नंबर सबजोनल खाइजाका कताल जुनाल बो खाइजाका के मो जागावनो बुस्कंनिमो सबजोनल नक कताल दगलाम फियग्रमानि ओपानावो बुबाग्रा दगलाम फियग्रनाय ताई आरो स्टुनबो अनवेलिंग खायनाय बेनि लगिचिनि ऑनरेबल सीएम बुतंनाय एम एजुकेशन एम पीडब्ल्यूडी मो आमचाइनि एमएलए ते गोबां मानवाय सम दंनाय आं स्पेशली मो 11 बीसी बाय काशकताल सबजोनल ऑफिस खाइजामनि मो आमचाइनि जत ताको काहाम बुको काहाम सनो एबा पॉलिटिक्स एबा पॉलिटिकल मो आमचाइनि जत साधारण बररनो बुबागानि प्रोग्राम फाइ माजा फादि हेने आं कबो कक्थासे साख्लाय साथाय क्लायो बनि सिगां जों प्रोग्राम बुटां सुरामै मो प्रोग्रामनो सारिकनि तीनटा फुरु क्लायो तमनि प्रोग्राम द खाइजा बुबाग्रानि आर्जेन्ट सामुं दङबाय जों ताय घन्टा कायथाम सिगाङाव लाङै तीनटानि जागाव जों दुपुरनि बाथाव खाइजाका मो जरानावबो मो आमचाइनि लुकरो काहामखाय मकुल कुसंखाय खुंजु कुकुरखाय खानावै जरानि बिसिमो फेबेदि हेने आं कबो हामबाय कायबासो बिसिनो अरु सावयो आलादा और 11टा विलेज कमिटी नुति कताल कायसा सबजोनल खाइजाका सामहुं नांनानै ओ सामहुं नाकाय मादायाम सायो माथां गारबार खिबे तावनो गाना अबो रमदि मानदाय खूब चालो हाया प्रोविजन तंखाय सुजुग तंखाय खायमानो बुसकांगो तेबो चिनि चिकन ऑफिस खानिनि सुजुग तंखाय खायनाय ग तावते गानाव जनसाधारण सुबिदांखा नगनो बार्थ सर्टिफिकेट नगनो डेथ सर्टिफिकेट मानसिनाय रां तंखायथ गोबां स्कीम अरगानाव ऑफिस फायनो बेनि स्कीम दङ ति जगाजग खायि ब बेनि बेनिफिट नायमानाय बन उद्देश्यैनो जोंबो खायजाक्ता एने बसे रामारिनियो दागुतिजा साबजोनल थेटा मोटां जम बसनि बाचत मो कताल बिल्डिंग कंस्ट्रक्शन खामानि 1 crores budget नि बिसिंतिनो अबोबाय बाउंडारी बंखा ताबो फर्स्ट फ्लोर सेकंड फ्लोर न बंखा तीन तलानि फाउंडेशन कंस्ट्रक्शन ताबो मकल न मजरते इनके आव काम कंस्ट्रक्शन का